हेल' खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं दासिमनि इम्पर्टेन्ट निउस लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन। ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां आरो जागायनायनि सिगाङाव जुदि नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनाव थुनानै अलाव सेलेक्ट खालामना लायोब्लानो जाबाय। दिनैनि गिबि निउसआनो जाहैबाय मैया धुबुरीआव सासे खौरांगिरिया न'आव थांगासिनो दंमोन। बे न'आव थांबाय थानाय समावनो सासे सुब्रत सरकार होननाय सुबुङा बेखौ लामायावनो एटेक खालामो। जोबोद गाज्रियैनो एटेक खालामदों। एटेक खालामनायनि जोहैनो बिथांनि खर'आव एसे दोलानाय बायदि जादों, ओमफ्राय आखाइफ्राबो एसे जखम जादों आरोना। जोबोद गाज्रियैनो बुदों आरो सोलोंनायाव मोननाय बायदिब्ला बे बुग्राया एटेक खालामग्राया सासे पुलिसाव आसाम पुलिसाव मावोमोन आरो जाय बुजाग्रा सुबुंनि नामा जाय जर्नालिस्ट बे खौरांगिरि सुबुंनि मुङा जाबाय अरुण कुमार पलमोन आरो बे बुग्रानि नामा जाबाय आसाम पुलिसाव खामानि मावनाय सुबुंनि नामा जाहैबाय सुब्रत सरकार। साननानै नायदो आरोना माबायदि खोनायो सासे आसाम पुलिसाव खामानि मावनाय सुबुङानो बेबायदि बुनाय, सोरबा मानसिखौ एटेक खालामनाय, सासे खौरांगिरिखौ एटेक खालामनाय। बियो जोबोद दोखोनि खोथा आरोना, खोनानायावबो जोबोद गाज्रि खोनायो। आरो नैथि निउसआनो जाहैबाय जोंना आसामाव जेरैबायदि कर'ना भाइरासआ बांगासिनो दं, सानफा एफा बांगासिनो दं आरो जोंनि सुबुंफोरनि गेजेराव जेबो ससियेल डिस्टेन्स मास्क होनाय जेबो गैला आरो बेनि जाहैनो माखासे जोंनि आसामाव ओरैबायदि जागासिनो दं। मैया सानसेयावनो 16 जन सुबुङा कभिड-19 जानानै थैदों, कर'ना भाइरास जानानै थैदों। 16 सुबुङा मैया आसामाव कर'ना भाइरास जानानै जिउ खोमानो गोनां जादों। जोबोद दोखोनि खोथा आरोना। आसामाव बे दाननिफ्रायनो स्कुलखौ खुलिगोन। गिबियाव क्लास 9 निफ्राय खुलिगोन। क्लास 9 निफ्राय खुलिनानै उनाव लासैनो माने सुबुंनि रिएक्सना जुदि मोजांब्ला, पाब्लिकनि रिएक्सना जुदि मोजांब्ला, अब्ला लासैनो गोजौ थाखोनि स्कुलखौबो खुलिलांगोन आरो स्टुडेन्टफोरा मास्ट बि बिथांमोना मास्क गाननांगोन आरो बिथांमोना ससियेल डिस्टेन्सखौ मानिनांगोन आरो 6 फुट गोजानाव साफा थानानैसो क्लास लानांगोन आरोना। ओमफ्राय जुदि लासैनो जुदि सुबुंनि रिएक्सना जुदि मोजां जायोब्ला अब्ला लासैनो माने खुलिलांजोबसिगोन आरोना। सुबुंनि रिएक्सनखौ नायग्रोगोन गिबियाव, बिनि उनावसो माने गेदेर थाखोनि जेनेबा फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेफोर कलेज लेभेलनि स्कुलखौ माने खुलिहैगोन आरोना। नाम्बार 4, तिनसुकियानि बागजानाव मोनसे जाथाय जादोंमोन। जों बयबो मिथिखागौ, माने जोबोद दुखुनांथाव, जोबोद गिख्रंथाव जाथाय जादोंमोन आरोना। अर खामनाया गोमोरा गोबांनिफ्राय गोबां जागासिनो दंमोन आरोना आरो बेखौ खोमोरनो हायाखैमोन। ओमफ्राय माने मैया अइल इन्डिया लिमिटेडआ मैया माने गोबां खोमोरनो हाबाय होनना बुंदों आरोना। खोमोरनो हानानै माने कन्ट्रलाव लाबोनो हाबाय होनदों, कन्ट्रलाव दोननो हाबाय होनना बुंदों आरोना। रोखायै बुंदों कन्ट्रलाव दोननो हाबाय, कन्ट्रलाव लाखिनो हाबाय होननानै रोखायै फोरमायदों। नाम्बार 5, बिटिडिआव गोबां कर'ना भाइरासनि नियमफोरखौ फालियाखै होनना फोरमायदों आरोना। ससियेल डिस्टेन्स आरो मास्क गानाखै, गोबां खालि इलेक्सननिल' केम्पिं खालामगासिनो दं। बे केम्पिं खालामनायावबो जेबो माने मास्क गानाखै, ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामाखै होनना हेमन्त बिश्व शर्माया मैया फोरमायदों आरोना। दिनैनि थाखाय भिडिअ बेसिनोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबाय लाइक खालाम आरो चेनेलाव नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। थेंक्स फर वाचिं।